खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडियोआव बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदो नोंथांमोना आंनि बे भिडियोखौ जोबजासिम नायगोन होननानै स' बिदिब्ला आंनि मोसानाय भिडियोखौ नोंथांमोना नायलांदो। YBY फैसा दोनदोंमोन दानाथ' थांबाय दैयाव जब' YBY फैसा दोनदोंमोन दानाथ' थांबाय दैयाव जब' YBY फैसा दोनदों माहाजोन जानो सानदों YBY फैसा दोनदों माहाजोन जानो सानदों नै दानाथ' फैसाया जब' एजेन्टखौनो माथा बुखावद' 15,000 दोनदोंमोन आंलै हिन्जाव लानो साननानै फाग्ला बायदि थगायजाखाबाय माथा गरम जाजोब्बाय। सोरबा जुदि आंखौ YBY नि बायसा एके जुदि लिंक हरोबा एपनि बेखौ आङो नै बेदोंसो बुगोन लोगोफोर इदोंसो आंनियाव जुदि सोरबाफोर हरबावोबा इदि लिंकखौहाय बेदोंसो बुगोन आं मानोना गोसो गुदुं जानानै जेसेबां लिंक हरोमोन एसेबांनो हाबबाय किन्तु लास्टाव लाथिख'सो मोनबाय लाथिख' थाइसेबो मोनासै मिथिबायना सनाफोर एसे हाबबाय गोसो गुदुं जानानै गुवाहाटी थाबायनो थांगोन एक'लेन्डआव बेरायनो थांगोन शिलं बेरायनो थांगोन नै बे ट्राइपडजों भिडिअ खालामगोन होननानै एकदम रंजानानै सनाफोर गोसो एकदम सिमां नायनानै माने ट्रेनिं गेलेबाय थाबाय बिनि उनाव मा मोनखो सनाफोर लाथिख'सो मोनबाय लाथिख' इनिखायनो नै आंनियाव जेसेबां कन्टेक्ट नम्बर दोङो आंनियाव हरनायनि सिगां 10 बार सानना ला नै बेदोंसो बुगोन एबार बेदोंसो बुगोन स' लोगोफोर आंनि भिडियोखौ जुदि नायनानै नोंथांमोना मोजां मोनोबाथाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर एसे माने कमेडि खालामबाय नोंथांमोनदों स' दिनै भिडियोखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय।